गफुरावहाय एमसिएलए नांगौ होननानै नोंथाङा इनिशिएट खालामग्रोदोंमोन आरो नोंथाङानो लिरनायनि गेजेरजों बुंग्रोनाय बायदि जादोंमोन। दायो बे समाव दुंहाव थासारि सोमजिनाय नुगासिनो दं एमसिएलएनि थाखाय साननैसो सिगाङाव प्रेस मिट होलायनायबो नुदों। दा बेनि सायाव मा बुंगोन नोंथां? खुलुमबाय खौरां बुथुमगिरि नोंथांमोनखौ आंनिसिम फैनायनि आरो आंबो खोनादों बहुद बेले बेजे जानाय खोनादों आंबो नमिनेटेड एमसिएलएनि बेलायावथ' आंजों लोगोसे सानैसो दंबावो नामखौ बुंनोसै आं डाइरेक्टलि जेनेबा मोगथां होननाय ओमफ्राय बिस्टि सार होननाय ओमफ्राय जोंनि माबाया आरो जौगासार फाउन्डेसन होननाय मोनसे दं एनजिअ जों आरो डिसकास खालामदोंमोन। ओमफ्राय गफुरा जाहाथे माने खावसे हाब्बाय खावसे हाबाखै ओमफ्राय गफुरा सेटेलाइट रिजन बायदियानो जायो बिटिसि हेडनिफ्राय आरो दा जोंना रेन्स्रियाव दङ 37 रेन्स्रियाव दा मेन रिजननिफ्राय बिराद गोजान एराउन्ड 100 किल'मिटारनि गोजान दा बे खेत्रआव जों साननानै बुंदोंमोन आरो नमिनेटेड एमसिएलए होजायो नामा होननानै जों बिथांमोनखौ बुंदों आरो ओमफ्राय क्राइटेरियाथ' बहुत दं धरिलक नमिनेटेड एमसिएलए सोरबायदिया जानांगौ ओरैनोथ' 6 शेड्युल मथेथ' आनरिप्रेजेन्टेड कमिउनिटि होनो आरो आनरिप्रेजेन्टेड कमिउनिटियाव धरिलक सोरबा ट्राइबा जुदि रिप्रेजेन्ट जायाखै एमसिएलए आव लेजिस्लेटिभ काउन्सिलाव जेनेबा लेजिस्लेटिभ मा होनो बेखौ जोंनि बिटिसि काउन्सिलाव आरो ना बेखौसो होयो आरो ओरैनो दा धरिलक 40टा दं इलेक्टेडआ 6टा दङ नमिनेटेड दा बे 6टा नमिनेटेडखौ जोंनो गफुरनिफ्राय होनो हायो नामा बेखौ जों डिसकास खालामदोंमोन आरो ओरैनोथ' गफुराव बिटिआर हाबनायाव 37 रेन्स्रि समस्तियाव दंखायो अलरेडि इलेक्टेडखा ओरैनो बर'फ्रा मोना नियम मथे रुल मथे मोना खिन्थु बेबो नङा जे ब्लेंक नङा नाल एन्ड भइड नङा माने बे रुला मालाबाबो कनस्टिटिउसन बा 6 शेड्युलाव कनस्टिटिउसनानो माने उइथ कन्डिसन सोलिखायो बे माने गासिबो डिसक्रिपसनानो जाबाय बिटिसि चिफनाव हाग्रामा महिलारि सारनाव आरो ओरैनोथ' माबाखौ गभर्नर सारासो खालामो नमिनेटेडखौ खिन्थु बे ओरैनो नियम मथेसो आरो खिन्थु मेन पावारानो हाग्रामा सारनाव थायो दा जाहाथे जोंना गफुराबो जारिमिन दं ओरै जोंना आरो बहुद जारिमिन दं आरो गोजानबो जाबाय जायगाया बे खेत्रआव जों साननानै बुंदोंमोन आरो बेखौ दायो गफुरावहाय एमसिएलए मोनोब्ला जोंहा माबायदि सुबिदाखौ मोननो हागोन आरो माबायदिखौ लस जागोन बैफोरखौ जोंनि माखासे बर' जाम्बा जाम्बिफ्रा मिथियाखै दा नोंथांखौ फोरमायनो थाखाय खावलायबाय। दा आं नुनायाव आरो जेसेबां नायदों ओरैनोथ' क्राइटेरिया मथेथ' हाग्रामा सारा गावनि गोसो बायदि हायो बेखौ हाग्रामा सारल' नङा आरो जेनेबा बिपिएफनि जेसेबां गावसिनि काउन्सिलनि बिसोर डिसकास खालामनानै गावसोर माबा लायो डिसिसन लायो बिसोर दा लसखौथ' आं जेबो नुवाखै लाबखौल' नुदों आरो आं जिबायदि नुदों खारन नमिनेटेड एमसिएलए होननाय लोगो लोगो जोंनि गफुरनिफ्राय थांगोन अलरेडि जेनेबा फ्रेस सारा जोंनि माबाखा आरो रिप्रेजेन्टेडखा आरो होमबाबो जुदि एसे माने सेटेलाइट एरिया हिसाबै गोजान दं नालाय जुदि गफुरनिफ्राय सासे थिनहरनो हायोबा आं जि नुदों गफुरखौ माने बिटिआर सोसननायनि फार्स्ट स्टेपआ बेबो जानो हागौ बायदि आरो जेनेबा सोबाय अलरेडि सोबाय खिन्थु जेनेबा माखासे थानाय खेत्रआव बिटिआर सोसननायाव बिराद इजि जाहैगोन बायदि मोनदों आरो खारन नमिनेटेड एमसिएलएनि मेन खामानियानो माने फान्डिंआथ' बिनि मेन खामानि गैया खारन एमसिएलए फान्डआ गैयि बायदियानो बेना अकल लेजिस्लेटिभ किन्तु लेजिस्लेटिभ थायो नालाय लेजिस्लेटिभ एक्जिकिउटिभ थायो माने माबानाव काउन्सिलाव दा बेना लेजिस्लेटिभ पावारा माने इम्पर्टेन्टसिन आरो नमिनेटेडना जों माने जोंनि मोनसे भइस जाहैगोन नालाय गफुरनि बेसेबां समस्या दं बेखौ बुंहैनो हायो दा ओंखायनो आं जिबायदि नुदों नमिनेटेड एमसिएलएआ एसे गोरों जानांगौ एसे गोरों नङाबा जानाय नङा माने एसे कनस्टिटिउसननि खोथा रोंनांगोन गफुरनि हिस्ट्रिखौ रोंनांगोन ओरैनोथ' धरिलक नमिनेटेड बुस्थुखौथ' ओरैनो क्वालिटि नायो आरो मोनसे फिल्डनि एक्सपार्टाइज आनरिप्रेजेन्टेड कमिउनिटि ओमफ्राय मोनसे फिल्डनि एक्सपार्टाइज बिसोर मोननै क्राइटेरियाव आरो खिन्थु जोंनाथ' आनरिप्रेजेन्टेड नङा बुस्थुआ अलरेडि रिप्रेजेन्टेडखा रेन्स्रिया खिन्थु सेटेलाइट एरिया हिसाबै ओमफ्राय सोरबा गफुराव जेब्ला एक्सपार्टाइज मानसि दं मोनसे फिल्डआव बेखौ होजायो आरो धरिलक दा एग्जाम्पल मनमोहन सिं बिथां मनमोहन सिं साराबो फाइनान्स मिनिस्टार जानायाव बेखौ राज्यसभायाव एमपि नमिनेट खालामनायमोन दा एग्जाम्पल सचिन तेन्दुलकार बेहाबो
माबायाव क्रिकेटाव बा गेमाव एक्सपार्ट मेरि कमाबो थिग बिदिनो सोरबा मोनसे फिल्डआव एक्सपार्ट गोनां आरो दा जोंनि आं जिबायदि गफुर नुदों बेबायदि फिल्डआवथ' स्पर्ट्स बा मिउजिक बा माबायावथ' इसिबां गैया माने नामनि इसिबां ओमफ्राय बेखायनो आं जि सानदों माने जोंना दा एट प्रेजेन्ट आरो इडुकेटेड जिथु मानसिया कनस्टिटिउसनेल गोरों बेबायदिखौ सोनाया साबसिन जागोन नामा होनाया जुदि होयोबा आरो हाग्रामा सारा दायो बैयावहाय माखासे रायजोफोरनियाव गोनो गोथो जादों सानै साथाम नमिनि होनो थाखाय ओंखारगासिनो दङ नमिनेटेड एमसिएलए जानो थाखाय दायो ओंखारदों आरो दोलोनिफ्रायबो नाजादों आरो एक्स बिएलटिफ्राबो बुंगासिनो दङ दायो बैफोरखौ नोंथाङा मा बुंनो सानगोन दायो बे समाव मा बुंनो सानगोन मा खावलायनो सानगोन खौसेयै जमा जानानै सासेखौनो मोजाङै सायख'लायना हरनांगौ ना मा नोंथाङा माबायदि सानगोन दा ओरैनोथ' खौसेथिनि खोथायानो जानांगौमोन आंथ' दा मा होनबावनो बिनिबो आं इसिबां डिटेलैबो मिथिया बिसोर मा सानदों दा बिपिएफनि हाइकमान्ड दं मालाय बिसोरबा माबोरै रायलायदों दा खोथायाथ' खावसे जानानै होबा साबसिन जायोमोन आरो खारन जुदि जों गावबागाव बेले बेजे जायो एक्सट्रा जायो होआबो जानो हागौ बिथां महिलारि सारा हाग्रामा महिलारि सारा खारन जुदि जोंनो ज' नङा बा गोजौनिफ्राय मा मोनसे लेसन मोनगोन बिसोर बिदिबा माने गावस्रायनि थाखाय होआबो जानो हागौ दा ओंखायनो आंनि साननाया बेनो आरो बिपिएफ पार्टिखौ खावलायहरनाय थाबाय जे गासिबो ज' जानानै मोनसे डिसकास खालामनानै एकदमबारे लं टार्मखौ साननानै लं भिजनखौ नायनानै सासे जाहाथे जोंनि माबायाव गैयै बायदियानो जाबाय एक्सपार्टाइज फिल्डआव जेनेबा मिउजिक बा डेन्सिं बा जिखुनु बुस्थुआव मोनसे फिल्डआव सानैसो मानसि नुहुरदों आरो एक्सपार्ट जेनेबा ससियेलि आरो बिसोर गोदोनिफ्रायनो आन्दलन खालामबोनाय ओमफ्राय नलेजबो दङ इडुकेसनबो दङ दा बेबायदि मानसिखौ नांगौ आरो जोंनो जा जोंनि भइसखौ होनो हायो काउन्सिलाव नोंथांमोननि एनजिअ एबा गोबां रायजो राजाफ्रा फेसबुक मोखां बिजाबफ्राव जों नुबाय दङ बुदिराम सार बिथांखौहाय नमिनेटेड एमसिएलएनि थाखाय टिकेट नांगौ होननानै बुंबाय थानायखौ जों नुबाय थादों दा बैफोरखौ नायोबा नोंथाङा मा बुंनो सानगोन दिनैनि समावहाय माबायदि जागोन जुदि बिथांखौ होयोब्ला मा जागोन बुदिराम साराथ' आं बेखौ दाख्लैबो खेनसे इन्टारभिउ लाखांबाय बिनि हिस्ट्रिखौ आं मिथिबाय साराथ' गोदोनि एबसुनि सेन्ट्रेलनि सेक्रेटारिबोमोन सनितपुर डिस्ट्रिक्टनिबोमोन आरो दा एट प्रेजेन्ट सेन्ट्रेल वार्किं कमिटि बिपिएफ सेन्ट्रेल वार्किं कमिटिनि एक्टिभ मेम्बार ओमफ्राय इडुकेसनाबो मोजां आं बिनि साइडनिफ्रायथ' आं जेबो होजायो सारनो खारन बे अलरेडि एक्सपिरियेन्स मानसि आरो मोनसे फिल्डआव माने एक्सपार्टाइज बायदियानो जायो आरो बे माबा फिल्डआव ससियेलि इनफ्लुयेन्स जानाय ससियेलाव माने ससियेलि आरो ना मानसिफोरजों ससियेल एक्टिभिटिसआव एसे एक्सपार्टाइज आरो बे होजायो सारनो दायो गोबां रायजोफ्रा बुंसोलायदों माने बिथांखौ होयोब्ला माखासे खामानिया थालांगोन लोगोसे थाखा फैसा एबा फान्डफोर फैयोब्लाबो बिथाङा जाजोबगोन बा माबागोन होननाय फैबाय थादों दा बैफोर माखासे सिंनि बाथ्राखौ मिथियालासिनो बिथांमोना बुंदों जुदि दावराव दावसि जायोब्ला थारैनो गफुराव नमिनेटेड एमसिएलए मोनमारगोन नामा दावराव दावसि जायोबाथ' दरिलक नायगोन आरो ना हाग्रामा सारा नायगोन जे जुदि गफुरनि मानसिफोरनानो इउनिटि गैया होमबा होनानै माने बहुत खेथ्र दं माने कमप्रिहेन्सिभ बुस्थुआ ना बे माने दरिलक 2026 एमएलए निबो खोथा थागोन लं टार्म भिजनबो थागोन बिपिएफ पार्टिनि दा बेफोरखौ नायनानै आरो आंथ' दिनैसो खोनादों आरो बिथांनि खुगानिफ्राय जे फैसा थाखानि बुदिराम सारनि माबा दङ बेखौथ' आं एसेबां मिथिया डिटेलैबो खिन्थु आं बे लं टार्म भिजनखौ नायनानै सोंदों आरो अभारअल डेभेलपमेन्टखौ आरो गफुरनि अभारअल डेभेलपमेन्ट ओमफ्राय बिपिएफ पार्टिनि मोजांनि थाखाय ओमफ्राय बिनि माखासे एक्टिभिटिसफोरखौ नुनानैसो होनदों आरो आंना दा बिनि पार्सनेल खोथाफोरखौथ' आं एसेबां मोजाङै मिथिया दा खिन्थु आं बिपिएफ पार्टियावथ' आं नायदों नायनानै आं ओरैनोथ' नमिनेटेड एमसिएलएआ एसे एक्सपार्टाइज जानांगौ दे जानला मोनला मानसिया मोना खारन इलेक्टेड एमसिएलएआ बेलेग इलेक्टेड एमसिएलएनि क्वालिटिया जाबाय इलेक्सन गेलेनांगौ देरहानांगौ बेल' खिन्थु नमिनेटेडआ इलेक्सन नङाना बे माने इलेक्टेड नमिनेटेड एमसिएलएआ मा बे मोनसे माने बर'नि जोंनि गफुरनि माबा बे जोंनि गफुराव बर'फ्रा मा बेसेबां गोरों दं बेखौ देखायनाय जागोन माने दा जुदि जों नमिनेटेड एमसिएलएआनो जुदि गोरों नङा होमबा मा जागोन जोंनि गफुरनि मानसियाव गफुराव गोरों गैया नामा बेबायदि सिस्टेमाव थांगोन माने दा बेखौ नायनो थांबा बुदिराम साराथ' अके होनजायो आंबा मानो होनबा बेहा हिस्ट्रि दङ ससाइटिनि माबायाव आरो एक्टिभिटिसआव
गोबां खिन्थु गावसिनि पार्टिनि मानसिफ्रानो माने मोननै जालायनानै दाख्लै बावैबो बिएलटि बिथांमोनाबो प्रेस मिट होदों लोगोसे आरो गुबुन गोदान बिबान मोनदों होननाय बै बिएलटि बिथांमोनाबो प्रेस मिट होदों दायो बैफोरखौ नायोब्ला मोनसे समाव सानसे समाव गहपुरावहाय बिपिएफआ गावस्रागोन नामा बैफोरो जुदि सोरबा सासेखौ सायख'नानै होयोब्ला सानैनि गेजेराव माबाफोर दाङाबाजि जालायगोन नामा बेथ' पलिटिक्सआव जाबाय थायो ओमफ्राय बिपिएफ दा बिसोर बिपिएफबोथ' नङा बिएलटिसो बिसोर जेनेबा बिएलटि मोननै जादों होननानै आंबो नुदों बिथांमोननि चेनेलखौ आं मोननैखौबो नायदों ओमफ्राय खिन्थु बिसोर मोननैबो चेनेलाव होनदों आरो मुदिराम सारनो होबाबो जोंहा आपत्ति गैया होननानै मोननैबो होनदों आरो आं जिबायदि नुनायाव दा बिपिएफ गावस्रानायनि खेथ्रआवथ' जानाय नङा बायदि मोनदों होनबा आं मानो होनबा बिपिएफ पार्टिया एसेबां उइक नङा बे माने बिसोर बेथ' ओरैनो जाबाय थायो पलिटिक्सआव फिसा फिसौ खेथ्र'सो बे जानाय नङा बायदि मोनदों आरो आं दा बिपिएफ पार्टिनि माबायाव